बे समाव आंजों दं मा होनो ट्रेनाव साहा फाननायजों लोगोसे बिथाङा बायदि बायदि बिथिङावनो खामानि मावो ओमफ्राय जों माखासे मिथिना लागोन नोंथाङा बे साहा ट्रेनाव साहा फानो आरो माबाफोर बिनि सायाव मावबावो नामा? सायाव मडेलिं मावो ओमफ्राय इस्ट इण्डिया किं कुइनाव आं देरहादोंमोन उइनार जादों लखिमपुराव आरो बेनिफ्राय नों ट्रेनावदि साहा फानो बे फाननाया माब्लानिफ्राय जागायजेननाय? साहा फाननाया आंनि बोसोरसे जाबाय नों बिदि साहा फाननानै नों दा बेखौ मावबाय थायो बिनि माब्रै जायो मोजां ना गाज्रि? मोजाङाथ' गोजां बोथोराव मोजां जादों माने गरम बोथोराव खामानि गैयाजों सोलिनो आथिखालावथ' गोबां लाइमोनफोर थायो दे साख्रियाव बांसिन नोजोर होयो नाथाय बैफोरबायदि ट्रेनाव बा साहा फाननाय बा जायखिजाया बिथिङाव फाननायफोरखौ लाइमोनफोरा लाजिनाय मोनो बिनि सायाव मा बुंनो सानगोन लाइमोनफोरनि सायाव मा बुंनो सानगोन जायफोर फरायसाफोरा बेफोरबायदि फाननायखौ लाजिनाय मोनो? बांसिनानो बेफोरबायदि फानफोरा खिन्थु जायनि प्रब्लेम जायो जेबायदि आं बायदि प्रब्लेमनि थाखाय साहा फाननो नांगौ जायो नङाबा आंबो रावबो फानलाया थांनानै बेयाव साहा फानहैया माने आंनि न'आव प्रब्लेम दं जानो गैजा रोङा सानसे आं साहा फानाबा मोनजाया न'खराव साबेसे? न'खराव जोंहा साब्रै आं देरसिन ओमफ्राय बिनानाव ओमफ्राय फंबाय सानै बिसोर फरायगासिनो खिन्थु बिनानाव सासे आरो फंबाय सासेखौ देग्लाय नाम लगायनो हालिया डकुमेन्ट गैजोबा डकुमेन्ट प्रब्लेम बिदिनो फेमिलि प्रब्लेम जानानै ओमफ्राय ट्रेनाव साहा फाननाया बोसोरसे जाबाय बेयाव फानि जागासिनो ओमफ्राय फंबाय सासे फरायगासिनो आरो मेट्रिक पास खालामनानै गारथ'बाय माने सानैया दा माने बिराद फरायनो गोसो बिसोरो ओमफ्राय आंहा नाम लगायनो हाया दा बै साहा फाननायजों फैसा मोननायखौनो नोंनि फंबाय बिनानावखौ फोरोङो? औ बेजोंनो फरायगासिनो बेजोंनो जागासिनो सबखै माने मिलाय बेजोंनो थाइसे बासायनानै एक्सट्रा दोनगासिनो नंगौ जों गोबां लाइमोनफोरखौ नुनो मोनो नाथाय गोबां लाइमोनफोरनि गेजेराव थायोदि ट्रेन बा गुबुन बिथिङाव बा बिदि फाननायखौ लाजिनाय बिथां देबासिस नार्जारिया बिनि बिथिङाव लाजिनाय गैया बा गावनि न'खरखौ सालायलांनो थाखाय ट्रेनाव बा साहा फाननो गोनां जादों नोंथांमोना बिथांनिफ्राय खोनानो मोनबाय आरो नोंथांनि बिमा बिफाया मा होनदों? आंनि गैया ना? बेसे मायथाइनिफ्राय बे जाथाया बेसे मायथाइनिफ्राय जानाय? आङो 7 बोसोरसो दंमोन बिदियावनो बाबाया गोमालांबाय केन्सार बेमाराव गोमालांबाय ओमफ्राय आङो मैगं फानि बिदिनो जाहोगासिनोमोन ओमफ्राय बाबा गोमालांनायाव फैसा दाहार जाबाय आंहा एसे 20,000सो ओमफ्राय आं लान्दावनाव थांबाय लान्दावनाव थोरसि खुरै सुयो जि सुयो बिदि जायो बिदि खालामै दुब्लि मावनानै होनानै बिदि खालामनानै आं 10 बोसोरसो थाबाय बे 10 बोसोर थानानै बाबानि दाहार बाखिया जोब्बाय ओमफ्राय आङो आरो आसाम फैबाय ओमफ्राय आसाम जुनायाव फैनानै ओमफ्राय मामिया लोमजालायबाय आरो आं माने जों बांसिन टाइम थानायानो गलति जाबाय बेयाव मामिया बारा लोमजाबाय माने ओमफ्राय बेनाबो उदैयाव टिउमार जानानै ब्लास्ट जाबाय ओमफ्राय डक्टरफोराबो हाला 4 माससिम डिब्रुगड़ मेडिकेलाव 4 माससिम एडमिट दोनदों ओमफ्राय मोजां जाना फैदोंमोन खिन्थु बेयाव जानाय लोंनाय मोजां खालामासै बेयावनो बारा जानानै माबाबाय आरो डक्टरफोराबो आखाइ थिखांजोब्बाय ओमफ्राय दा मामि गोमालांनाया बोसोरथामसो जाबाय। खोब दुखुनांथाव बिथांनि जारिमिनजों बिथांनि जारिमिनखौ जों मिथिनो मोनबाय जे बिथाङानि बिमा बिफाया गैया नाथाय बियो दासान्दि गावनि फंबाय आरो बिनानावखौ मोजां सोलोंथाइ होनो थाखाय ट्रेनाव साहा फाननो गोनांथि जादों
नोंथांमोननि गेजेराव आं बे भिडिअनि गेजेरजों फोरमायबाय हयथ' गोमोनानै आखाइ खबनो बावगोन बेखायनो नोंथांमोनखौ गिबियावनो आखाइखौ खबग्रोनो थाखाय खावलायबाय बिथांखौ जोङो दान्दिसे सिगां लामायावसो लोगो मोनना हमना लाबोदों औ बिथाङा ट्रेननि सासे साहा फानग्रा बिथांनाव बेबायदि गुन आरो टेलेन्ट दं दानि दिनाव जों माबायदिखौ सिनायथि होनांगौ खिन्थु जोंनि बे जों बेफोरखौसो बांसिनै जोंनि गेजेराव जों मान होनांगौ दिनै बयखौबो जों मिथिदों मेट्रिक फार्स्ट डिभिजन मारिखांनायनि उनाव जों बयबो बेखौ आरनाय सोयो नाथाय बिनि फिथाइया उनाव मा जायो दिनै बेखौ जों राजेश नार्जारी फंबायखौ बयनिबो सिगाङाव फैनानै आरो गावनि साहानि थफ्लाखौ लाबोनानै नैबेयाव सिनायथिखौ होफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आखाइखौ आरनाय सोनो थाखाय आरनायजों सिनायथि होगोन जोंहा कपानि नार्जारी बिथाङा सिला भुटान बिथांखौ गांसे आरनायजों बयनिबो सिगाङाव सिनायथि होनो थाखाय खावलायबाय आरो बिथांखौथ' जोङो दा गावनि पिकचार वाट्सआपाव लानानै नायोबा बिथांमोना हयथ' बेखौ सासे महर मुस्रिया बयखौबो नोंनि सबसे एवार्ड मोननाय पिकचारखौ लानानै मानसिफोर सिगाङाव दिन्थिना साहाखौ फानग्रोदों जिहेथु बे फंबायनि साहाखौबो जों लोंनोसै खावैसो जाबाय हिसाब खालामना लादो जों बिथांखौ फ्रियै जों लोंनो हाया मानोना बिथांनि जोङो जि मोननांगौ बेखौ जों हरफिनखागोन थिग बे हिसाबैनो बिथांखौ जों दायित्वआव लाबोदों थ' जों मान होनांगोन जोंनि दिनैनि हाबाफारिनि गेजेराव बेखौनो जों बिथांखौ मान होनो मोननानै जोङो जेसेबां हायो जोंनि गोसोखौ गोजोननाय लानांगोन आरो दिनैनि खामानियाव बेनो मोनसे जोंनि गोग्गाथाव हाबाफारि होननानै आं जोंनि इउटिउबार लोगो बिथांमोननि जानानै खावलायनाय आरो बिथाङा खावलायनाय बायदि जोंजों फैफानानै जोंखौ जाबाय ग्रुपाव गोबाव जागोन मडेलिंसो ग्रुपाव होनो हागोन पिकचारखौ बिथांनि